अखा हाखोलै गोजान गोजान अखा हाबाय नै दैलि अखाल' हायो ओरैबायदि अखा हादों आरोना मा बुंनो दाखालिनिफ्रायनो हागासिनो अखायानो अखा साथा गैया मा गैया दा नै डिउटि गनायनि टाइम जाब्ला माजों थांबावो बेखौसो आरो दा थांनोनो डिउटिनिफ्राय गनानै थांबा माजों थांबावनो आरो ओरैबायदि अखा हादों हनै बाना जासिगोन बेंगालरावबो गुवाहाटियाव जेरै दै बाना जालाजोबदों बेबायदि बाना जासिगोन बायदि मोनबाय अखा हाबाय थानाया बेनो आरो जोंनि दखाना बेनो ओरै थावफोर दङ ओरैबो मा दङ नै ओमफ्राय साबेसे मोदायनि पिकचार दं गावसोरसो मिथिगौ आरो खुलुमग्राफ्रासो ओरैबो दं मोननैखा जोंनाव हनै सारा ओमफ्राय केन्द्राद्रानो दसेबो जिरायनायखौ नायनो हाया बेयो मा खालामनांगौ होनदोंमोनलाय बा दसेबो जिरायहैयिखौ मेगनाव ससमा गोसोम हमहोनांगौ नामा जिरायनो मोनैनि मेगनाव ससमा गोसोम हमहोनोसैनो जों जिरायनायखौ नुयिनि जों जिरायनायखौ मानो होनोबा नाहरबाय थायो नालाय ससमा गोसोम हमहोनांसिगोन दा हनै गावहा दलद जिरायनानै माबा माबि जायो गावनि फिसाजोनो जेबो बुस्थु जाहोआ बियो गावहाबो नोगोर जानो गोरों मा होननो अखा हाबाय नै अखायानो अखा मिथाइफोरखौ नै जालाजोबनो लुगैयो सेम्पु ओरै दं बिंग'फोर ओमफ्राय ओरै दङ नै गिदिर चक्लेट माइरं आथा बुस्थुबो दं आरो अयथासार अखा हाबाय नै माबायदि अखा जाखो बोरै थांबावनांगौ जाखो रुमाव अखायानो अखा बोरै थांबावनांगौथाय साथा गैया मा गैया अयथासार अखा हाबायलै लोगोफोर बोरै थांबावनांगौथाय अखायानो नागारनो रोंला माथो आजां अखा नोगोर अखा हाखाबाय मोनबाय बे नायदो डलारानो 5 लाख थांबाय ओरैनो औ 5 लाख नोगोद मोनबाय दा बे दामि मोनबाय आंनि आइडियाला जेनेबा थांबाय गैयाबाबो 10 लाख 12 लाख आगष्ट 4निफ्राय 31 आगष्टनि खामायोलै मालाय खामायग्राफ्रा जोंहासो दासिमबो मोनाखै मालायफोरनिखौ नायोब्ला एकदम बुंनाङा अखाल' खामानिनिफ्राय न'आव थांनोनो न'आव थांनो मोनासै नै जोङो दखानखौनो बन्द' खालामनो मोनासै दाबो भिडिअ'आबो बानायखोमानांगौसो जोंना मालिकआ नुबा रायो एसे
सिरि सिरि बानायखोमागासिनोसो ओरै फन रायलायखोमागासिनो नै गाव फन रायलायगासिनो ना ओंखायनो बानायखोमाबाय थादों आंबो एसे गोजानावहाय बे जोंनि दखान आरोना जों बे दखानावनो थायो जों साथाम थायो जोंनि दखाना बेनो नै दे बिदिब्ला लोगोफोर बाय बाय